हेलो लोगोफोर दायो आङो निज्लागुरि निज्रा इक' टुरिजम स्पटआव सफैनानै दङ। दा बियो निज्लागुरि निज्रा इक' टुरिजम स्पटआ दानि सुनिबार खालि 17 तारिख डिसेम्बर गोलैदों। बे दिनखालि बे निज्लागुरि निज्रा इक' टुरिजम स्पटआ अपेनिं खालामजानाय जासिगोन। दा बेयावहाय मा रोखोम बानायनानै दोनदों, मा रोखोम डेक'रेसन खालामदों आङो नोंथांमोननो देखायनो नाजागासिनो दङ। आरो बेजों लोगोसे बेयाव बे अपेनिंआव सोर सोर बर' सावथुन मुलुगनिफ्राय आर्टिस्टफोर सफैगोन आङो एसे कमिटिनि मानसिजोंनो क्लियार लानानै थांगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय, अब्लानो नुलांजोबगोन। दा जोंना नै ब्रादारमोनाबो दंफैजोबसै आरो ना। आरो बेजों लोगोसे नै बेयावहाय माने रेस्ट हाउस आरो जायफोरा बेयावहाय फैगोन आरामसे रेस्ट लाफैनो हागोन। आरो बेजों लोगोसे बेनारबो दं बेयावहाय, आं बेनारखौ देखायनो नाजागासिनो दं। बेनारा मा साइजनि बानायदों आरो बेनारा बेनो नै बेयावहाय सोर सोर आर्टिस्टफ्रा नुजाफैगोन बेवहाय टटेलि गासैखौबो होजोबखानाय जादों। नै नायदो सिगाङावनो निज्लागुरि निज्रा इक' टुरिजम पिकनिक स्पटनि सेक्रेटारि आदानावहाय आङो फंनैसो मिथिनानै लानि। दा बेयावहाय मा सुबिदा दं जेनेबा, एबा बेजों लोगोसे बर' सावथुन मुलुगनि आर्टिस्टफोरबो सफैगोन होननानै खोनानो मोन्दों। दा सोर सोर सफैगोन आरो बेजों लोगोसे मा टेन्टफोर लानानै थाफैनायनिबो फेसिलिटि दं नामा, नों गासैखौबो मा फेसिलिटि खोन्थाहरजोबदो। गिबियावनो नोंथांमोनखौ बरायग्रोनो थाबाय जोंनि बे निजरा इक' टुरिजम एन्ड पिकनिक स्पटआव। दायो जोंना बे निजरा इक' टुरिजम एन्ड पिकनिक स्पटआ फैगौ 17 तारिख डिसेम्बर बेयाव जोङो अपेनिं खालामसिगोन। बेवहाय जोङो माखासे आर्टिस्टफोरखौ लेंहरदों, मिउजिकेल नाइट दङ। बेयाव जोङो जोंनि ओनसोलनि माखासे मेथाइ रोजाबगिरि सिंगारफोरखौ जोङो लेंहरनाय जादों। दा बिथांमोनानो जाहैबाय जोंनि ओनसोलनिनो नयन बरगयारि आदा, आरो लोगोसे जोंहा इलिसा बर', आरो लोगोसे दाख्लैसो थांनाय समावहाय जानानै थांनाय नेपालनि मोनसे रियेलिटि श' बेयाव बाहागो लानो हानाय जोंनिनो ओनसोलनिनो बिनानाव जोंहा उपुसना रिजाल्ट होननाय बिनानाव दं, बिथाङाबो जोंजों बाहागो लाफैगोन। आरो लोगोसेनो जोंनि ओनसोलनिनो माखासे मेथाइ रोजाबग्रा बेन्ड दङ, जेरै जम्बु बेन्ड होननाय, बिथांमोनाबो जोंजों बेयाव बाहागो लाफैगोन मिउजिकेल नाइटआवहाय। आरो लोगोसे गोबां जोंनि लकेलनि मोसाखावरि आरो मेथाइ रोजाबग्रा बिथांमोनखौ जोङो बेयाव लेंहरनाय जादों। आरो लोगोसे आं बेखौनो खावलायगोन, जोंनि बे मिउजिकेल नाइटआवहाय जोंनि ओनसोलनि जे बिटिआर हालामनि बा आसामनि जे रायजो राजाफोरखौ बेयाव जोंजों बाहागो लाफैयो आरो बे जोंनि मिउजिकेल नाइटखौहाय मोनसे कालारफुल खालामफैयो। आरो बेखौ आङो गिबियावनो नोंथांमोनखौ खावलायग्रोनाय थाबाय। आरो लोगोसे देग्लायनि बे जोंनि निजरा इक' टुरिजमावहाय माखासे जोङो सुबिदाफोर होदों, जेरै जोंनि सुबिदाफ्रा जाहैबाय थांनाय बोसोरनिख्रुइ साबसिन जोङो देग्लाय दालांखौ बानायदों। आरो लोगोसे थांनाय बोसोराव जोंहा हर्स राइडिं दंमोन, बेबो दं। आरो देग्लाय गोदान मोनसे जोङो सिस्टेम खालामबावदों, जोंहा बट नाव सालायनो हागोन। आरो लोगोसे जोंहा देग्लाय माखासे भिउसफ्रा आलादा जागोन, जेरै सुइस गेट दङमोन जोंहा, सुइस गेटआबो जोंहा कालारिं रं होबाय गोदाननो, बिराद समायगोन। आरो लोगोसे जोंहा बैग्रि बिफाङा सेमोन जाबायदिमोन, बिनिख्रुइ साबसिन आरो भिउसआ आलादा जागोन। बेनिफ्राय माखासे सुबिदा उसुबिदाफोरनि थाखाय जोङो लेट्रिन दङ, टयलेट दङ, बेफोरखौ जोङो गासिबो बानायजोबदों। आरो दा बेफोरखौ नोंथांमोना फैनानै बाव जे निउ इयारावहाय बा अपेनिं प्रग्रामावहाय फैनानै नोंथांमोनाबो बाहागो लाफैनो हागोन। मोजाङै मोजां नोंथांमोना बेयाव इन्जय खालामफैनो हागोन। आरो लोगोसे जोंहा जानाय लोंनायनि थाखाय जोङो हटेलफोरखौ जोङो थि खालामदों। बिथांमोना मोजाङैनो नोंथांमोनखौ इनभाइट खालामगोन, आरो मा जानो गोसो नोंथांमोना जानो हागोन। आरो जे बुस्थुफोरखौ मोनो बेखौ मोनजागोन। आरो लोगोसे जोंनि जे मेनटेनेन्स खालामनायनि सायावहाय आं बेखौनो बुंनो लुबैदों, जोंहा आसाम गभर्नमेन्टआ आरो बिटिसि गभर्नमेन्टआ जेबायदि नेमफोर खालामना होदों ना, बे नेम निथिजों जोङो बे निजरा इक' टुरिजमावहाय जागायनायनिफ्राय जोबजासे जोङो मेनटेन खालामगोन। आरो बेखिनियानो। दा गोजोननाय थाबाय आदाया बेखिनिखौहाय रायजो राजानिसिम माने क्लियार हरनायनि थाखाय। थेंक इउसै। धामाकार बानायगासिनो दङ, नै ओरैबायदि बानायगासिनो, नै गुनाफोरजों खादों। आरो मजबुतनो माखासे ओरैहाय निउस रिपर्टारफ्रा नै ब्रादारमोना जोंना ज' सफैजोब्बाय, माखासे कन्टेन्ट लागोन आरो ना। क्रपन टपन दैनानै दङ नै। आदसा दा जायगाखौ नायदो, नै बेनो आरो जायगाया ओरैबायदि मोजां, बैग्रिबारि गोजा आरो जेरैथिंजायबो। दा बहुद पिकनिक जानायनि थाखायहाय जायगाफोर दङ नै।
बे गासैबो माने पिकनिक जाजोबनो हागोन आरोखि। आरो बै खोलाथिंजाय गोबांथार रेस्टुरेन्टफोर थागोन आरो बैयो माने स्टेज बानायगासिनो दङ नै जायनि फलावहाय अपेनिंआवहाय बेयावनो बर' सावथुन मुलुगनि आर्टिस्टफ्रा गाखोफैनाय जागोन। आङो थांबाय थालायला नैबेयाव आरो